Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा 2 एप्रिलाव एग्जाम जागोन SI फरेस्टार ग्रेड 1 आरो लोगोसे नोंथांमोननि कमान्डो AB दङ SI स' बेनि एडमिट होगासिनो दङ नोंथांमोना डाउनलड खालामदो। जुदि एडमिट मोनाखैबा स' नोंथांमोना मा खालाम कन्टेक्ट नाम्बाराव टल फ्रि थायो बेयाव कन्टेक्ट खालाम। दा खायसे ओरैबायदि कनफ्यूज जादों खायसे ग्रेड 1 आवहाय रानिं खालामनाया एडमिट फैदों बेनो जाबाय AB SI UB आव फैदों। बेखौनो सानदों खायसे क्वालिफाइड जाबाय साननानै एग्जामनि थाखाय बे नङा। जुदि नोंथांमोना एडमिटआव नायबानो मिथिखागोन फरेस्टार ग्रेड 1 थाखागोन जुदि नोंथांमोना फिजिकेलाव क्वालिफाइड जादोंबा अके। स' काट अफ होनोबा हमना ला 30.80 गाहाम थांदों बा 54 गाहाम थांदों बे जाबाय कमन काट अफ थांबाय STP नि थाखाय अके। हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 29 पॉइंट सामथिं थांदों अके बा 28 गाहाम थांदों जानांगौ। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनायनि गेजेरजों मिथिगोन दा काट अफखौ फाइनाल बेयाव आपल'ड खालामाखै देन बेखायनो एसे कनफ्यूज जाबाय थादों बयबो। बेनिफ्राय जोङो रायलायगोन दानिया नोंथांमोना गोबां भटिं हरबाय भट हरबाय बेनो जाबाय बेसेबां नाम्बार मोनदों। स' नोंथांमोना फाइनालि हरबाय गासै 1500नि बारा भटिं हरबाय दा बेयाव जायफ्रा केन्डिडेट दङ AfPf आव एन्ड बेनिफ्राय गार्डआव स' नोंथांमोना भटखौ हरबाय। दा बेखौ नायनानै फिन खनसेबाव काट अफ नोंथांमोना एक्सपेक्टेड काट अफ एबा एनालाइज खालामगोन। बे नङा जे गासै फिक्स बे नङा अफिसियेल नङा एक्सपेक्टेड होनोब्ला जाबाय जों जास्ट हमना लानाय नोंथांमोननि रानिं खालामनायनि मार्क्सखौ नायनानै मोनसे काट अफ जाय काट अफआ एसे एनै गोरोबो एन्ड हेरफेर जायो फिक्स जाया। दा जों बेखौ नायगोन बेखायनो जों थांनांगोन इउटुब चेनेलाव बेनो जाबाय जोंहा भटिं सोलिगासिनो दंमोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव कमिउनिटि टेबाव फैनानै नायोबा बेबादि मोनसे फरेस्ट AfPf आरो गार्ड फिजिकेलाव बेसे मोनखो होनना कमेन्ट्स खालामदोंमोन। दा गोबां खालामबाय एक्सपेक्टेड काट अफ मार्क्सनि सायाव एन्ड नोंथांमोना 100आव बेसेबां पार्सेन्ट मोननाय दङ आं होदोंमोन -30, 30, 30+ एन्ड 31 एन्ड 32 STPनि थाखाय जुदि 33, 34 मोनदोंबाथ' नोंथांमोना आनरिजार्भनि थाखाय चान्सआ मोजाङैनो दङ। एन्ड बेनिफ्राय गासै भटिंआ फैदोंमोन 1.5 एबा 1500 जन भट हरदों एन्ड कमेन्ट्सआ फैदों 72। दा लोगोफोर काट अफ नोंथांमोना गाव मोननायखौ बेयाव भट खालामबाय। दा बिदिब्ला 100आव 36% फैदों बेनो जाबाय नै जायफ्रानोखि -30 मोनदों एबा 29 पॉइंट सामथिं मोननाय दङ आरो। दा लोगोफोर बेवहाय 30 माइनास दङ 29.90 बेबादि मोननाय दङगोन बेयाव मोनदों। स' बेयाव मोनदों 36% मोनदों माने बेयाव 36% मोननाय जादों आरो ना हमना ला बेबादि दङ। एन्ड बेनिफ्राय 30 मोननाया दङ हमना ला 6%ल' दङ 30 मोननाया एन्ड बेनिफ्राय 30+ मोननायबो दङ 30+ माने 30 पॉइंट सामथिं पॉइंट थायो आरो अब्ला बेवहाय 23% दङ। एन्ड बेनिफ्राय 31 मोननाया 12% दङ एन्ड 32 मोननाया 23% दङ। स' बेखौ नायोबा जोंहा एभारेजआ जाबाय 30 मोननाया बारा दङ अके बेनिफ्राय 30 माइनासबो दङ। दा बेबायदि आरो देन काट अफआ एभारेजआ सोलिगोन। दा एभारेजआ हमना ला खायसे जुदि 34 आरो 35 मोननाय दंखायो STPआव थ' नोंथांमोना टेनसन गैया नोंथांमोना STPआवथ' फैखागोन बाट नोंथांमोना आनरिजार्भआवबो थांनायनि चान्सआ दङ बे जाबाय नोंथांनि मोजां नाम्बार। एन्ड बेनिफ्राय जुदि नोंथांमोना हमना ला 33आथ' गोबां दङ हमना ला बाट ओरैबायदि जायो एभारेजआ जे STPनि खथाखौ नायगोन बेसेबां भेकेन्सि दङ जुदि गासैबो जुदि 30 मोननाय दङबा एबा 31 मोननाय दङबा दा नैबे 31आ बांसिन दङबा हमना ला 80 पस्टआव जुदि हमना ला 400 जन 31 मोननाय दङबा अब्ला नैबे 31 काट अफआ थांगोन माने एभारेजआ बेयाव दङ। दा ओरैबायदिबो जानो हागौ जुदि सोरबा 33आ हमना ला 10 जनल' दङ टेनसन गैया 10 जनल' दङबा नाथाय लोगोफोर जुदि 30 मोननाया मेक्सिमाम दङबा एभारेजआ बेयाव फैगोन आरो काट अफआ 30 थांनायनि चान्सआ दङ। दा बेबादि एग्जाम्पल आरो स' बेखायनो नोंथांमोना नार्भास खालामनाङा। दा नोंथांमोना साननो हागौ काट अफआव थांनाय नंला फरायनाङा बाट जेसेबांनो फरायगोन नोंथांमोना इमप्रुभ जागोन नोंथांमोना प्रेक्टिसाव थाबानो नेक्स्ट लेभेल एग्जामनि थाखाय मोजां जायो। स' बेखायनो जायफ्रानोखि क्वालिफाइड जाबाय नोंथांमोना फरायबाय था नेक्स्ट एग्जाम गोबां फैगासिनो दङ बेनो नोंथांमोना गोरोबखायो गोबां एग्जामाव स' बेखायनो मोजां फराय एन्ड जायफ्रा 28 आरो 29 मोननाय दङ फिमेलावहाय स' नोंथांमोनाबो मोजां फरायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना काट अफआव थाङो बादि आरो काट अफ थाङोबा एग्जाम होनो मोनगोन आरो एग्जाम होयोब्ला एग्जामाव जुदि मोजां नाम्बार मोनबानो फिजिकेलाव खमबाबो नोंथांमोना साख्रिया जायो टेनसन गैया। एन्ड बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना 30 एबा 31 मोननाय दङ हौवाफोरा स' नोंथांमोनाबो मोजां फरायबाय था जाहाथे नोंथांमोनाबो एग्जाम होनो मोनोब्ला एभारेज थांनाय बादि हमना ला आं बुंनाय बादि जुदि 30आव एभारेज थाङोबा 30 काट अफ 31 थाङोबा 31 बेबादि जागोन एन्ड नोंथांमोनाबो फरायखा जाहाथे एग्जामखौ आपकामिंआव मोजां होनो हायो। दा बेनो आरो लोगोफोर बेखायनो कमिउनिटि टेबावहाय नोंथांमोना भटिं हरोबा साबसिन जायो बेनिफ्राय मिथिनो मोनो। दा हमना ला -30आनो 36% दङ दा हमना ला -30आनो 36% मोननाय दङ एन्ड बेनिफ्राय 32 नाम्बार मोननायफ्रा 23% दङ बेनिफ्राय 31आव खम मोनदों 30+आव बेबादि 23% दङ अके। दा बेखायनो नोंथांमोना मिथिखाबाय 30+ थांखागोन काट अफआ 30+ थांगोन कमन 30+ थांगोन बाट नोंथांमोना 31, 32 थाङो ना थाङा बेखौ नोंथांमोना समनि गेजेरजों मोनसिगोन।